दिनै नन ट्राइबेलफ्रा हा बायनो मोनबाय, दिनै पुलिसनि गेजेरजों दिनै थ्रेटेनिं मोनदों, दिनै बिथां सिगिजादों, मेन्टेलि टर्चार मोनदों। दा बैफोरबादि गोबां जेंनाजों भुगिनांदों। बिथांमोननि नामै जितु सिभिल हस्पिटाल बानायनो नागिरनाय, बेखौ दिनै फोजोबस्रांनो नागिरनाय माखासे जेंनाफोर फैबाय थागोन एबा फैगासिनो। दा बेफोरनि सायाव खामानि मावनो थाखाय हायोबा मानगोनां प्रमद बर' बिथाङा स्कप होथों। दा बिथांमोन बादे आसामावहाय गिदिरथार कन्ट्रिबिउसन गोनां सासे लेजेन्ड, बिथांमोन बादिनि जि नाम, बिथांमोननि नामै जितु सिभिल हस्पिटाल बानायनो नागिरनाय, बेखौ दिनै फोजोबस्रांनो नागिरनाय। दा बैफोरबादिखौ दिनै बनसुनि जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना दा क'क्राझार नोगोरनि मानगोनां दैदेनगिरि, समाजनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै कलाबरेसन हिसाबै दिनै फाइट खालामनानै डेम'क्रेटिकेलि बिथांमोना हेमन्त बिश्व शर्माजों रायलायलायनायनि गेजेरजों दिनै लाखिफिननो हाबाय। दा बैफोरबादि माखासे खामानि, बैफोरबादि माने जाथिनि इस्यु, दा बेखौहाय जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना जि मोनसे खामानि मावलांबाय, आरो बिदिनो गोबां माने माखासे जेंनाफोर फैबाय थागोन एबा फैगासिनो। दा बेफोरनि सायाव खामानि मावनो थाखाय हायोबा मानगोनां प्रमद बर' बिथाङा स्कप होथों। दा बिथाङा स्कप होनायनि अनगायै जाय बै एन्टि बर'फोरजों लोगो नांनानै जाय बिथांमोना बर'फोरनि जौगानाय, बर'फोरनि जे माने सेपारेट स्टेट, आलादा रायजो सोरजिनायनि जे थांखिखौ गादबनो नागिरनाय, बै असमिया मेलेमजिबि बिथांमोनजों लोगो नांनानै पुलिसफोरखौ बाहायनानै दे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ मेन्टेलि हेरेसमेन्ट होनानै एबा बिथांमोनखौ लेंहरनानै थ्रेटेनिं होनानै दे माने फोजोबस्रांनायनि लामाखौसो जों नुनो मोनदों। गतिके बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो रिकुवेस्ट खालामनो लुबैदों मानगोनां बिटिआरनि CM बिथांखौ, दे नोंथाङा दिनै गोबां खामानि मावनांगौ दं। बे बिटिसि ओनसोला दिनै 6 सिड्युलनि अबस्थायाव गैला। दिनै नन ट्राइबेलफ्रा हा बायनो मोनबाय, गुबुन स्टेटनिफ्राय दिनै ट्रान्सफार लाबोनानै पस्ट खालियाव बिथांमोना दिनै साख्रि लागासिनो। जोंहा दिनै बोसोरब्रैनि गेजेराव गोबां बिटिसि ओनसोलाव 3rd ग्रेड 4th ग्रेड गोबां साख्रिया दिनै भेकेन्सि जानानै दङ, आरो दिनै बेखौ फिलआप खालामनांगौनि खामानि दं। आरो बेजों लोगोसे दिनै माखासे डिपार्टमेन्टआव जोंनि फिक्स पे मावग्रा जोंनि एमप्लयिज वार्कार्स बिथांमोना दिनै बेथन थाइसे मोना। दा बैफोरबादि गोबां खैफोदा, गोबां जेंनाया जागासिनो। बिथांमोननि थाखाय जों खामानि मावनो थाखाय जों खावलायो। आरो बेजों लोगोसे बे जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन, जाय बिथांमोना थांदों, बिथांमोनाबो नंगौ दिनै पुलिसनि गेजेरजों दिनै थ्रेटेनिं मोनदों, दिनै बिथां सिगिजादों, मेन्टेलि टर्चार मोनदों। दा बैफोरबादि गोबां जेंनाजों भुगिनांदों।